नोंथाङा गुबुननि प्रपोजल दाबि कनसिडारेशननि जि प्रपोजल बिनि सायाव नोंथाङा गुबुननि प्रपोजल दाबि कनसिडारेशननि जि प्रपोजल बिनि सायाव बुंनो हानाय कोनो अधिकार गैया। गस्ला गाननानै नोङो बुंबानो जाया। खोथाया स्पष्टयै जानांगौ। बिथाङा कनस्टिटिउशनखौ गोलाव सम बिथाङा माने एबसुनि आफादगिरि जाबाय, बड'फाजों बिथाङा खामानि मावबाय। जों सानो जे बिथाङा सासे गोरों व्यक्ति, अभिज्ञ, सिनियर मोस्ट। खुलुमबाय। मैया आरो दिनै आरो गाबोन सानथामनि 19, 20, 21, 2023 बे जुलाइ दानाव भारतनि बिसायख'थि आयोग बिथांमोना सानथामनि थाखाय आसामाव हियारिं बे हाबाफारिखौ लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो मोन 13 बर'नि माहारियारि आफाद आरो दल संगठन फारियै बर' थुनलाइ आफाद, अल आसाम ट्राइबेल संघ, अल बड' वुमेन वेलफेयार फेडारेशन, दुलाराय बर' हारिमु आफाद, अल आसाम बड' प्राइमारि टिचार एसोसिएशन, अल बड' डिपार्टमेंट टिचार एसोसिएशन, बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन, बड' युथ राइटार्स एसोसिएशन, इउनाइटेड फराम फर एक्स एनडिबि, बड'लेण्ड जार्नालिस्ट डिजिटल एसोसिएशन, लोगोसेनो रिजनेल पलिटिकल पार्टी बर' सुबुंजोंनो बर'जोंनो दैदेनजानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी, लिबारेल आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बे 13 आफादनि जि मोनसे थांखि आरो डिसिसन दंमोन थांनाय 9 जुलाइ 2023आव बरमा कलेजनि अडिट'रियामाव जि लानाय थांखि, बे थांखिखौ बिथा खालामनानै आसामनि ड्राफ्ट जि डिलिमिटेशन 2023नि बे ड्राफ्टनि सायाव जोङो सावरायनानै 11 जुलाइआव चिफ इलेक्टरेल अफिसार आसाम अनुराग गोयल बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायदों आरो लोगोसे मैया जोङो क'क्राझार, उदालगुरि आरो कार्बि आंलंनि जि मोनसे हल नाम्बार 3 जि स्लट दङमोन बेयाव जोङो बाहागो लानानै जोंनि बाथ्राफोरखौ जोङो लाखिदों। दा दिनै आङो बे खौरांगिरि मेल आरो फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायनो नागिरनाया जाहैबाय जे मैयानि सानाव जि मोनसे थासारि जों नुबाय जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ, जोंनि जि दाबि, बे दाबिफोरखौ जोङो थोंजोङै स्पष्टयै जों लाखिदों आरो बेबायदिनो प्राय जोबजासिम जों थादों। नाथाय दसे समनि थाखाय जोङो जेला बायजोआव फैयो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायनो होननानै हियारिं आरो बिनि गावबागाव आफादफोरनि जि माने दाबि, बिनि कुइसन एन्सारा बेयाव सोलिबाय थादोंमोन आरो जोंनि एबसेन्सआव, दसे समनि एबसेन्सआव जोङो मिथिनो मोनबाय आरो उननि समाव जोङो गुबुन गुबुन पर्टेल चेनेल, बे चेनेलनि गेजेरजों नुबाय जे बर'नि सासे सिनियर माने आगुनि दैदेनगिरि, आगुनि एमपि सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बिथाङा बे हलाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि इलेक्शन कमिशनार दंमोन अनुप चन्द्र पान्डे आरो लोगोसे स्टेट इलेक्शन कमिशननि माखासे अफिसियेलफोर दङमोन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मोन 13 आफादा थांखि आजावनानै जानुवारि दाननिफ्रायनो जोङो काजलगावआव ज' जिरायनानै बर'नि गासै माहारियारि आफादफोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे जे आसामाव डिलिमिटेशन जि प्रसेस, बे प्रसेसनि बेलायाव जोंनि दाबि दावाया मा जागोन बिनि सायाव गुवारै आरो गोथौयै जों सावरायदों। बेनि उनाव 27 मार्च 2023 इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि अफिसियेलफ्रा जेब्ला आसामाव हियारिंनि थाखाय फैयो, जोङो गुवाहाटीनि रेडिसन ब्लुआव जों लोगो हमदों आरो लोगो हमनाय बायदियै बै समाव राजीव कुमार जाय चिफ इलेक्शन कमिशनार बिथांखौ जों थोंजोङै लोगो मोनदों आरो बेयाव जोंनि दाबिखौ जोङो होदों। बेनि उनाव जोंहा गिनाय दङ, जोंहा साननाय दङ माहारिबादनि फारसे, बर' हारिनि पलिटिकल सेफगार्ड आरो बिनि थामोनथा रैखाथिनि फारसे माहारिबादखौ लानानै जों जेब्लाबो कनसार्न आरो बेखायनो
जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव बे प्रसेसआव जाहाथे जों कुनु कारनाव जोङो माने थालाङा आरो जोंनि जि राजनितिक अधिकार जोंनि जि एसटिनि जि शेड्युल ट्राइबनि जि रिजार्वेशन बिनिफ्राय जों जाहाथे बन्चित जाया बिनि थाखाय 3 एप्रिल 2023 सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव जोङो पिएल पिटिशन जोङो होदों आरो बे पिटिशन बायदियै आं नोंथांमोननो क्लियारलि बुंनानै होनो नागिरदों जे पिटिशन जोंनि जि दङमोन बेयाव इन्टारलिकुटरी नं 68568 2023 एप्रोप्रिएट अर्डार्स डाइरेक्शन IA नं 68567 2023 इंटरवेंशन एप्लीकेशन IA नं 176452 2022 बे सिगाङावनो बे मोनसे बेयाव पिएल पिटिशन सोलिगासिनो दङ आसाम अरुणाचल नागालेण्ड मणिपुराव डिलिमिटेशन जानांगौ होननानै इंटरवेंशन इमप्लिमेंट जोङो नम्बर 33083 2023 पारमिशन टू फाइल एडिशनल डकुमेंट्स फैक्ट्स एनेक्सार्स बेबायदि जोङो मोनसे पिएल होनाय जादों आरो बेबायदियै 11 एप्रिल 2023 आव ऑनरेबल जस्टिस केएम जोसेफ आरो जस्टिस बीबी नागारत्ना आइटेम नम्बर 33 कोर्ट नम्बर 3 सेक्शन PLW बे हियरिंग जानानै थाङो आरो बिनि उनाव नेक्स्ट 2 मे 2023 आव ऑनरेबल चीफ जस्टिस ऑफ इंडिया DY चंद्रचूड़ आरो ऑनरेबल मिस्टर जस्टिस JB पार्दीवाला बे सानैनि हियरिंग जानानै थाङो आरो बिनि उनाव इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आसाम सरकार भारत सरकारनो जोंनि जि दाबि जे जोङो मोनथाम दाबि लाखिदों मोनसे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानि सिगाङाव गुबै गिबि दाबिया जाबाय क'क्राझार लकसभाखौ 2007 नि 2002 सननि डिलिमिटेशन एक्ट बायदियै 2007 आव जि द्राफ्ट ओंखारदोंमोन बेयाव जेनेरेल दिन्थिनाय जादोंमोन आरो बे जेनेरेल दिन्थिनायखौ जोङो अपोज खालामनानै 6 शेड्यूलनि स्पिरिट जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट्स एंड प्रिविलेजखौ बाहाल लाखिनानै क'क्राझारखौ ST स्टेटास को लकसभाखौ रिजार्भ लाखिनांगौ होननानै जोङो PIL इंटरलिकुटरी एप्लीकेशन IA जोङो एप्लीकेशन सुप्रीम कोर्ट अफ इंडियायाव होदों आरो बेनि थाखायनो बे गासैबो बिथांमोनखौ बेखौ स्टेटासखौ लाखिनांगौनि थाखाय बिथांमोननो एफिडेविट आरो बिथांमोननि स्टेटमेन्टखौ कोर्टआव साबमिट खालामनो थाखाय कोर्टआ डाइरेक्शन हरदों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि होदों जे उदालगुरि लकसभा समष्टि दानानै होनांगौ स्पष्ट बाथ्रा क'क्राझारा ST रिजार्भ जानांगौ लकसभाया उदालगुरिया जेनेरेल जानांगौ जोङो बेयाव लाखुमानाय दोनखोमानायनि बाथ्रा गैया आरो 4.7 BTC एकर्ड 2003 नि 10 फेब्रुवारिनि जि एकर्डआव मा लिरनाय दं आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंगोन दा बे मोननै दाबि आरो दिनै जों द्राफ्टआव नुबाय जे उदालगुरि लकसभा समष्टिखौ बिथांमोना एडमिट खालामाखै कनसिडार खालामाखै आरो बेयाव दरं लकसभा समष्टि होनानै मोननै दरं आरो उदालगुरि 6 शेड्यूल आरो नन 6 शेड्यूल बेखौ मिक्स खालामनानै 6 शेड्यूलनि जि पलिटिकल राइट्स एंड प्रिविलेज बेखौ बन्चित खालामनानै द्राफ्टआव फैदों आरो बे बाथ्राखौ जों इलेक्शन कमिशन अफ इंडियानो मैया जों स्ट्रंलि आरो जोंनि जि साजेसन एंड अबजेक्शन 11 जुलाइआव जि होनाय बेयावबो जों स्पष्टयै बिथांमोननो साबमिट होदों आरो मैयाबो जों बे बाथ्राखौ बुंदों जे डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोनद' LAC जों जुदि लकसभा जानो हायोबा मोनद' LAC जों उदालगुरिया मानो लकसभा जानो हाया बिनि फिननायखौ जोंनो नांगौ बे बाथ्राखौ जों गुवारै आरो खुलायै बुंदों दा बे स्पष्ट जोंहा लकसभा दानायनि मोननै लकसभा दानायनि जि दाबि 2 नम्बराव जाबाय जे BTR आव जोङो 14टा माने एसेम्बलि सेगमेन्ट माने लेजिस्लेटिभ एसेम्बलि जोङो बेयाव बिदों दा बे बिनायाव दिनै जों द्राफ्टआव नुबाय एडिशनेलि क'क्राझाराव मोनब्रै जों दाबि खालामदोंमोन किन्तु एडिशनेलि बावखुंग्रि समष्टि होनानै मोनबा दादों आरो जोङो बेखौ इलेक्शन कमिशन अफ इंडियाखौ धन्यबाद होदों क'क्राझार लकसभाखौ ST लाखिनायनि थाखाय जों इलेक्शन कमिशन अफ इंडियाखौ धन्यबाद होदों धन्यबादनि बिनि मिनिङा बे नङा जे बिथांमोना जोंनि गासैबो हप्स एन्ड एसपिरेशन जोंनि गासैबो डिमान्डखौ फुलफिल खालामदों
जि डिमान्डखौ बिथांमोना कनसिडार खालामबाय बिनि थाखाय धन्यबाद होदों आरो जि डिमान्डखौ बिथांमोना कनसिडार खालायाखै बेखौ कनसिडार खालामनो थाखाय जोङो दाबि लाखिदों आरो दरं लकसभा नाम आरो एरिया 11टा समष्टि लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार आरो बेखौ खालामनायनि थाखाय जों अपोज खालामदों 3 नम्बराव जोंहा दङमोन जे सारा आसाम नाङै जिखिनि समष्टिफोरखौ बोखाव खालामदों जेराव माने जोंखौ पलिटिकेलि फेक्टर डिसाइडिं फेक्टरमोन माइनरिटि खालामदों बेखौ बर' आरो ट्राइबेलखौ कनसेन्ट्रेट खालामनानै जोंखौ पलिटिकेलि सेक्युर्ड अबस्थायाव दोननांगौ बे बाथ्राया स्पष्ट मोनथाम किन्तु बाथ्राया जाहैबाय जे 15टा माने विधान सभा समष्टि बिटिसि बिटिआरनि सिङाव 6 सिडुलाव बिनि गेजेराव 6टाखौ दिनै रिजार्भ खालामनानै होदों नोंथांमोना बयबो मिथिगौ दतमा क'क्राझार एसटि सिडली चिरां एसटि खालामदों दतमा एसटि खालामदों बेनि उनाव बाक्सा एसटि तामुलपुर एसटि उदालगुरि एसटि मोनब्रै एसटि रिजार्भ खालामदों आउट अफ 15 सिगाङावबो 12टानि गेजेराव 6टाया एसटि रिजार्भ दंमोन एसटिनि रिजार्भेशननि संख्या बाङाखै जोङो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोन 13 आफादा बयबो बेखौ एग्रिड जों बुंदों जे बेखौ एडिशनेलि मोनब्रै बारायनानै भेरगाव गबर्धना बिजनी आरो बावखुंग्रि 10टा एसटि एलएससि खालामनांगौ होननानै जों दाबि होदों दा बाथ्राया बेयावनो जादों जे मैया जि मोनसे हियारिं जाबाय थादोंमोन बे हियारिंआव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जिखौ प्लेस खालामदों गासै बर'नि जातीय दल संगठननि जानानै बेखौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा हाउसनि गेजेरावनो बिथाङा गावनि दाबिखौ लाखिनांगौमोन बिथाङा गावनि जि डिमान्ड दङ बेखौ प्लेस खालामनांगौमोन हाउसनि सिङाव आरो हाउसनि बाहेराव जोबोद लासिंसिङै जोबोद लाजिथावै गाव हारिनि गेजेराव गाव आफादफोरनि गेजेराव मोनसे कन्ट्राडिक्सन डिसइउनिटि डिसरिगार्ड बा जोंनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय डिभिजन आरो ब्लेम गेम मोनसे माने माइलेज लालायनायनिसो मोनसे कम्पिटिसन जों नुबाय आरो बे सिङाव हाबनानै बिथाङा अनुप पान्डेनि सिगाङाव बुंदों जे एबसुआ जि प्रप'जेल होदों जि दाबि होदों बेखौ आङो टटेलि अपोज खालामो आरो थोंजोङै बे समावनो अनुप चन्द्र पान्डे इलेक्सन कमिशनारा बिथांखौ रिएक्ट खालामनानै काउन्टार खालामनानै बुंदों नोंथाङा गुबुननि प्रप'जेल दाबि कनसिडारेशननि जि प्रप'जेल बिनि सायाव बुंनो हानाय कुनु अधिकार गैया आरो बेबायदि बुंनायखौ जों लुबैया नोंथाङा नोंथांनि दाबिनि सायाव बुं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों दा जों नुदों जे कार्बि आंलंनि गोबां टीम फैदों बेयाव अल पार्टी हिल लिडार्स कनफारेन्सनिबो टीम दङमोन जेआइ काटारनि बेयाव कंग्रेसनि दङमोन बेयाव बिजेपिनि कार्बि आंलं काउन्सिल लिड खालामनाय टीम दङमोन बिथांमोना गावबा गावनि दाबिखौ लाखिदों रावनिबो सायाव रावबो अबजेक्सन खालामाखै न' डाउट जोंनि दाबिफोरा कन्ट्राडिक्ट जानो हानाय किन्तु बेखौ लानानै रावबो रिएक्सन जालायाखै उदालगुरि समष्टिनि हियारिं जादों कालाइगावनि गोबाङा बुंदों जे टंला जानाङा कालाइगाव जानांगौ टंलानि गोबाङा बुंदों जे जोंनि दाबिया टंला जानांगौ किन्तु सोरबा बेक्तिया सोरबा दल संगठना बुंनाय बाथ्राखौ रावबो काउन्टार रिएक्ट खालामनानै थोंजोङै आसि दिन्थिनानै अपोज खालामाखै क'क्राझार जिल्लायावबो गोबां पर्बत जराखौ एसटि जानांगौ होननानैबो दाबि खालामदों आरो बिनि अनगायैबो गसाइगावआव माखासे एरियाखौ बोफ्लेनाय जादों होननानैबो दाबि खालामदों माखासेया बुंदों एज इट इज थानांगौ माखासेया बुंदों बोफ्लेनाया मोजां जायाखै दा बे बाथ्राखौ लानानै रावहाबो रावनिबो सायाव टारगेट खालामाखै किन्तु गावबा गावनि जि रिसेन्टमेन्ट ग्रिभेन्सेस साजेसन एन्ड अबजेक्सन बे बाथ्राखौ कमिसननि सिगाङाव लाखिदों दा जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा दिनै जि बाथ्राफोरखौ बुंदों जे आङो स्पष्टयै बुंनो नागिरदों जे बिथाङा मा लुबैयो बिथाङा मा नेरेटिभ इस्टाब्लिश खालामनो नागिरदों बिथाङा मा प्रपागान्डा खालामनो नागिरदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव बर' थुनलाइ आफाद माने गार्जेन आफाद आरो गासै बर'नि माहारियारि आफाद बयबो बे बाथ्राखौ लानानै रावहाबो डिसपुट गैया रावहाबो डिमट गैया आरो बे डिसिसना जोंनि गासैबो कनसेनसास आरो बे रिजलिउसन हिसाबैनो जोंहा बयबो बेखौ लाखानाय दा बे बाथ्राखौ बे सिगाङावबो रिएक्ट खालामनो हायोमोन किन्तु मैयानि समाव मिडियायाव आरो हाउसनि गेजेराव बिथाङा रिएक्ट खालामदों बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा बुंदों जे आर्टिकल 330नि बाथ्रा बिथाङा बुंदों जे आर्टिकल 332नि बाथ्रा आर्टिकल 332 क्लज 6 अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन आसामनि बिधान सभा दानायनि बेलायाव मा लिरनाय दङ बे बाथ्राखौ लानानै खोथाखौ गिदिरै बुंबानो जाया
गस्ला गाननानै नोङो बुंबानो जाया खोथाया स्पष्टयै जानांगौ बिथाङा कन्स्टिटिउसनखौ गोलाव सम बिथाङा माने एबसुनि आफादगिरि जाबाय बड'फाजों बिथाङा खामानि मावबाय जों सानो जे बिथाङा सासे गोरों व्यक्ति अभिज्ञ सिनियर मोस्ट माने सासे माने सुबुं बिथाङा हाग्रामा महिलारिजों खामानि मावबाय 15 बोसोर बिथाङा MP जाबाय बिनि उनाव प्रमद बर'नि लिड खालामनाय बड'लेण्ड आन्दलनाव बिथाङा बारसोमबाय आरो दिनै बिथाङा इन्डिपेन्डेन्टलि दिनै खामानि मावदों बिथाङा राष्ट्रपतिखौ लोगो हमदों होनना बुंदों राष्ट्रपति लोगो हमनायाव जोंहा बुंनो गोनां गैया इउ आर मोस्ट वेलकाम किन्तु राष्ट्रपतिखौ लोगो हमनानै बुंबाल' जाया राष्ट्रपतिया नोंथांमोननो मा कमिटमेन्ट होखो बिनि आउटकामा मा बिनि फिथाइया मा बिनि सायाव बाथ्रा बुंनांगोन बिथांमोना मालाबा बुङो जोंनो आलादा रायजो नांगौ सेपारेट स्टेट दाबि खालामदों येस इउ गो एहेड जोंहा बेयाव कुनु बुंनो गोनां गैया बादा होनो गोनां गैया दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै खामानि मावदों आरो जोंनि फिउचार जि गल एन्ड एजेन्डा बड'फाया जि जोंनि माइल खुन्थिया होनानै गालांदों बर'फोरनि आल्टिमेट जि सिमां बेखौ लानानै सिस्टेमेटिकेलि जों आवगायलांगोन रायजो राजा इन्टेलेक्सुवेलजों रायलायनानै दल संगठनजों रायलायनानै बिथांनि बड'लेण्ड दाबिनायावथ' जोङो आन्दलनाव बादा होआखै बादा होनांगौनिबो खोथा गैया जों रिएक्सनबो खालामाखै इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रियाव डेम'क्रेटिक नेसनाव बयहाबो बिनि राइट्स दङ किन्तु बिथाङा इसिबां गोलाव माने संबिधाननि सासे समायखिरा लानाय MP हिसाबै गोलाव सम एबसुखौ दैदेननाय गोलाव सम राजनितिक भाबै खामानि मावबोबाय बिथाङा मानो भुल बायखा भुल अपप्रचार मानो खालामो जि बाथ्राफ्रा बेयाव लिरनाय दङ आर्टिकल 332 नि रिजार्वेशन अफ सीट्स फर शेड्यूल कास्ट एंड शेड्यूल ट्राइब्स इन द लेजिस्लेटिव एसेम्बली अफ द स्टेट्स बेयाव क्लियारलि 332 नि सेक्शन माने क्ल'ज 6 आव होदों गोबां दङ आं बेखौ फरायलिया No person who is not a member of a scheduled tribe of any autonomous district of the state of Assam shall be eligible for election to the legislative assembly of the state from any constituency of that district. जाय सुबुङा ST नङा autonomous districtनि बायजोनि बे सुबुङा जोंनि जायगायाव माने 6 scheduled एरियायाव autonomous district एरियायाव इलेक्शन गेलेनो हाया दा बाथ्राया जाहैबाय जे आर्टिकल 332 सेक्शन 6 आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि मोनसे नटिफिकेशन बिसोर पाब्लिश खालामदों बेयाव रिजार्वेशननि बाथ्राखौ क्लियारलि मेनसन खालामनानै होदों रिजार्वेशन सीट फर SCs एन्ड STs आरो बेयाव जि आर्टिकल 332 नि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे BTC सुक्तिनि 4.7 BTC एकर्डनि 4.7 बे मोनसे इंटर रिलेटेड भारत संविधाननि आर्टिकल 332 क्ल'ज 6 बेजों BTC एकर्ड 2010 नि 10 फेब्रुवारिनि 4.7 क्ल'जजों इंटर रिलेटेड दा बेयाव क्लियारलि लिरनाय दङ 4.7 आव provision of article 332(6) of the constitution will be so modified that the existing status of representation of BTC area in the state assembly is kept intact. After the creation of BTC, the parliament and assembly constituencies shall be delimited by the delimitation commission in accordance with the provision of the constitution. 2003 नि उनाव delimitation खालामनांगौ किन्तु बेयाव बुंदों जे BTC जानाय समाव बेयाव जिखिनि समष्टि दंमोन बेयो माने इनटेक्ट थानांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो जोङो जुदि सिङाव हाबनानै नायोब्ला स्टेटास अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेयाव जोङो जुदि नायोब्ला रिजार्वेशन पलिसिया मा बुंदों बिथाङा जि रिजार्वेशन पलिसिखौ लानानै एबसुखौ कुइसन खालामदों बर' जातीय दल संगठना जि मेम'रेन्डामखौ होनायखौ लानानै बिथाङा इउनाइटेड जि मोनसे जोङो फाइट खालामदों इउनाइटेडलि बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेशनखौ लानानै जोंनि रिजार्वेशनखौ लानानै जोंनि पलिटिकेल फिउचारखौ लानानै जि जोङो दाबि खालामदों बेखौ जि कुइसन खालामदों BTCनि रिजार्वेशन पलिसिया मा BTCनि काउन्सिल माने जि सेगमेन्ट दङ जि समष्टि बेयाव 30टा STनि थाखाय रिजार्भ होदों मोनबा अपेन मोनबा जेनेरेल तारमाने गासै 40टा समष्टियाव नमिनेटेड 646 आव 30टा STनि थाखाय रिजार्भ आरो जुदि जोङो केलकुलेसन खालामो 75% माने बेयाव पलिटिकेल रिजार्वेशनखौ BTCनि बेलायाव होनाय जादों आच्छा गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेयाव स्पष्टयै बुंदों जे जि पलिटिकेल राइट्सनि बाथ्राखौ बिथाङा रिजार्वेशननि बाथ्राखौ बिथाङा जि फोरमायदों
आङो बे बाथ्राखौसो फरायनानै होनो नागिरदों As proviso Article 332(6) no person who is not member of a scheduled tribe of any autonomous district already आं फरायखांबाय of the state of Assam shall be eligible for election to the legislative assembly of the state from any constituency of that district আচ্ছা provided that for elections to the legislative assembly of the state of Assam the representation of the scheduled tribes and non-scheduled tribes in the constituencies included in the Bodoland territorial areas scheduled tribe or non-scheduled tribe ni takai Assamni legislative assembly ni ji representation so notified and existing prior to the constitution of the Bodoland territorial area district shall be maintained BTC जानायनि सिगां जि मोनसे बेयाव माने ट्राइबेल आरो नन ट्राइबेल शेड्यूल्ड ट्राइब एंड नन शेड्यूल्ड ट्राइब जि मोनसे रिप्रेजेंटेशननि बेबस्था दङमोन बियो मेनटेन जागोन बियो भायलेशन जाया कार्बि आंलं डिमा हासाव 6 शेड्यूला जाबाय डाइरेक्ट पियर 6 शेड्यूल बिनि उल्थायै आं बुंनो नागिराखै जे जोंनिया इमपियर 6 शेड्यूल होननानै बिटिसि बिटिएडि जानाय आरो दिनै बिटिआर बे कम्प्राइजिं अल जोंनि 6 शेड्यूलाबो मर्यादापूर्ण आरो बियो इकुइवेलेन्ट टु द कन्स्टिट्यूशननि प्रोविजननि गेजेरावनो होनाय किन्तु बाथ्राया जाहैबाय जे कार्बि आंलंखौ स्पेशली बेनि हिलनि शेड्यूल ट्राइब एसटिनि थाखाय होनाय जादों जोंनि जायगायाव एसटि आरो नन एसटि एसटि होनना बुङोब्ला बर' राभा गार' हाजं जोंनियाव दङ आरो बे मोनब्रै केटेगरिनि एसटि बिनि पपुलेसन आरो जिखिनि नन एसटि थाबाय 31,55,000 माने 359 जि दङमोन बिटिसि दानाय समाव बे पपुलेसनखौ जों जुदि नायोब्ला एसटिनि पपुलेसना बियो आं बुंनाय नङा बे तथ्यआ बुङो आरो बेखौ जोङो माने सावरायनोबो नांगोन जे जोंनि पपुलेसना मानो खमायदों जों पपुलेसनखौ मानो बांहोनो हायाखै बिनिनो 12-13 लाखआल' एसटि पपुलेसन 18-19 लाखआनो गुबुनारि आरो जायनि थाखाय बिटिसिखौ जेला एकर्ड खालामदों बै समाव बिथाङाबो सासे दैदेनगिरिमोन सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया सासे एमपिमोन बिएलटि एबसु जोंनि पलिटिकेल लिडार जायफोर डिसकास खालामदों लिडिंआव जायफोर दङमोन जे भारत सरकार आसाम सरकार बिएलटि जि डिसकासन जादों नेगोसिएसन जादों जे बेयाव एसटिआ जेसेबां लेन्ड राइट मोनगोन पलिटिकेल राइट मोनगोन इकुइवेलेन्ट टु नन एसटिनि थाखायबो बेयाव लेन्ड राइट आरो पलिटिकेल राइट आलादा आलादायै माने प्रोविजनखौ दोननाय जादों डेट मिन्स बिटिसि बा दिनैनि बिटिआरआ बेयाव एसटिआ जेसेबां राइट्स दङ नन एसटिआबो माखासे बिथांमोना माखासे दिगाव बिथांमोनाबो राइट्सखौ मोननानै दङ आरो बेखायनो दिनै रिजार्भेशननि बेलायाव बुंदों जे बै समाव एसटि आरो नन एसटिनि जि रिजार्भेशननि पलिसि दङमोन जि माने जायो जाया उननि खोथाना जों दाबिबानो जायो बेबायदि माबाफोर धेमालि खालामजायो नामा जातिनि एजेन्डाया बेबायदि मोनसे कन्स्टिटिउसनेल प्रोविजनआ धेमालि खालामजानाय बाथ्रा नामा जे जायो जाया आङो गथ' गोरलै बायदि जि जायो बेखौनो बिगोन बिनि उनाव माने मा मोनो मोना उननि बाथ्रा इसिबां गोलाव आन्दलन खालामबाय इसिबां गोलाव नोङो माने पलिटिकेल लिडारशिप लाबाय इसिबां गोलाव नोङो ससियेल लिडारशिप लाबाय दिनैबो नोङो जुदि धेमालि खालामनो दिनैबो नोङो जुदि माने ब्लेम गेम होनो जुदि दिनैबो बेबायदि मोनसे पर्यायावनो जुदि थायोब्ला नोंथांखौ सोर मान मर्यादा होगोन दा बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय साननो गोनां जोंहाथ' गावनि सायाव रिजार्भेशन गैया रावखौबो लानानै जोंहा बेबायदि इनाय अयनाय साननाय गैया कारन बयबो हारिनि थाखायनो मावनो फैदों आरो बेखायनोथ' रुलिं अपोजिशन मोननैखौबो लिंनानै जोङो सावरायदों बिथांमोननि मतामतखौ लादों बिथांमोननि बाथ्राखौ खोनासंदों बिथांमोना सापर्ट होनो हायाखै हादों जोंहा बेखौ लानानै डिमट गैया जोंहा बेखौ लानानै बाजानाय गैया खिन्थु बिथांमोना फैदोंथ' एटलिस्ट मोनसे प्लेटफर्माव आरो बेखायनो जों पजिटिभ मोनसे डाइरेक्सन पजिटिभ मोनसे सिन्ताखौ लानानै जों आवगायदों दुलाराय बर' फरायसा आफादा मेङाखै जों बानायाव गैया जोङो खुनु कारनाव माने लामा दिंग्रायनानै लामा आन्दायनानै जों थाबायनायाव गैया जोंनि सार्थ'आ जाबाय माहारिबाद बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिया पलिटिकेल राइट्स आरो एसपिरेशननि थाखायनो आलादा रायजोनि दाबिनि थाखायनो 34 इयार्स संग्राम खालामबाय बिनि आल्टिमेट जि हाबा बेखौ जोङो मावलांनांगोन खिन्थु दा बे पर्यायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशना जोंनि प्रायरिटि
एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जोङो मोजाङै खालामनांगोन गामि सोसननाय दाजाबनायखौ मोजाङै खालामनांगोन आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि इस्युखौ जोङो मावफुंनांगोन आरो बिनि थाखाय काउन्सिलनि पलिटिकेल लिडारशिप सरकार रुलिं अपोजिशन मोननैजोंसो सरकार जायो सरकारा रुलिंजोंल' सरकार जाया रुलिं आरो अपोजिशन बोथ आसाम सरकाराव जायफोर दङ आरो भारत सरकाराव जायफोर दङ बिथांमोनखौ जों प्रेसार बिल्डिं खालामनांगोन दा बेखायनो आङो दिनैनि बे समाव मैयानि जि थासारि मैयानि जि जाथाय बिनि सायाव आङो क्लियारलि बेखिनि खोथाखौ बुंबाय आरो उननि समाव जिकुनु परिबेसाव बेबायदि खोथानि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय वी आर रेडि गोजोन थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन